लोगोफोर नोंथांमोना फारियै नायनानै लादो। बेयो जाहैबाय खुंख्राजरा गामि आरो गथै जायगाखौहाय माने बेफोरबायदि खुरनानै दहंस' खालायनाय बे भुटान हाजोनिफ्राय फैनाय बे दै आरोना बियो खुंख्राजरा गामि, बेखौ बिराद दुखुनांथाव बानायफैबाय। स' नोंथांमोना नायनानै ला, भुटान हाजोनिफ्राय फैनाय दै गथै सुबुं माहारिखौ दुखुनांथाव गिख्रंथाव बानायबाय बे दैया आरोना। नै लोगोफोर नायनानै ला, ओरै गासैबो बे माइ गायनानै जाग्रा दुब्लिजोबमोन आरोना। स' लोगोफोर नोंथांमोना फारियै नायलांदो भिडिअखौ। ओरैजाय नैबे न'आ मोननो खाथिल'सै, दा बे न'खौ मोनथारनोसै आरोना। नै बारा गोजान गैला, एकदम ससेल'सै आरो। दा नोंथांमोना फारियै बे खुंख्राजरानि माखासे दै बाज्रुमनाय बेवहाय ओरैबायदि खुन्दा जादों आरोना। नै लोगोफोर नै भुटान हाजोनिफ्राय फैनाय बे दैया नोंथांमोना नायनानै ला माबायदि सिस्टेमै बेवहाय बोरैबा गोग्लैनांगौला हले मानसिया दोखा आरोना। स' लोगोफोर नोंथांमोना फारियै बेनि भिउफोरखौ नोंथांमोना नायनानै ला। आङो दसेनो ओरैजाय देखायबावगोन। वाव, ओरैबायदि दाख्लैथ' दै गिदिरमोन आरोना। दा नै बियो बे न'आ मोननोसै आरो बे न'जों सिङाव ओरैबायदि खुरख्लादों नै बे न' सिङावबो ओरैजाय माने एकदम जादों आरोखि। नै लोगोफोर नायनानै ला, गिख्रंथाव बे न'आव ओरैबायदि जादों। नै आं हाबबाय आरोना। नै दा नै बेजों दैया ओरैबायदि बोहैनाय जादों लोगोफोर। स' बे न'आ ओरैबायदि बिफदसै आरोना, गिख्रंथाव जाबाय। दा नै बेजोंनो उल्था खुन्दा जादों दैया। दा ओरैजाय नायनाय लोगोफोर, बेजोंनो उल्था खुन्दा जादों। दा बेफोरबायदि थासारि जाबाय थायोब्ला जों बर' सुबुंफोरनि गोसोफ्रा माने संसाराव खामिनानै संसार जानो थाखाय ओरैबायदि निरासा मोननाय जायो आरोना लोगोफोर। स' लोगोफोर नाय, बे न'आनो जादों जाहैबाय मोनसे सासे सुबुंनि न'। स' लोगोफोर नोंथांमोना नाय, बेजोंनो जुदि बे सांग्रा सिंजोंनो जुदि दैया ओरैजाय फैनांगौब्ला मा जाबावगोन लोगोफोर? दुखुनांथाव, दुखुनांथाव लोगोफोर, दुखुनांथाव। स' लोगोफोर नोंथांमोना नायनानै ला, ओरैजाय नै बेसेबां बे जों गोदो फैनाय समाव गोरलै गोरलैयाव बेयाव बेसेबां सुमुर रुजु रुमु रायजो जायोमोन माइ गायनानै। दा बेफोरबायदि माइ गायग्रा दुब्लिफोरखौनो जुदि लाङोब्ला संसाराव थांना थानायनिफ्राय थैनायानो साबसिनसै लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोना फारि ओरै नाय, दा ओरै खुरलांजोब्बाय आरो धंस' खालामजोब्बाय। दा नैबे न'आथ' माने खुनु गैला आरोखि ना। बे न'नि जिबना नै ओरैजायनो दैया बाज्रुमबोदों। स' दा बेनो नोंथांमोना नायनानै ला। दा बेफोरबायदि थासारि जायगाफ्रा हालोदा जोबोद दुखुनांथाव। दा बेखौ नुनानै नोंथांनि गोसोआ माबायदि मोनदों? बेखौ नुनानैथ' दुखु, ओरैबायदि दुखु माने बुंस'नो हायै दुखु। आदसा, गामि गेजेरावनो जुदि बेफोरबायदि लोम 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 दै बोहैनानै गामि गेजेरजोंनो खारलाङोब्ला औ माबोरै बेफोरबायदियाव नायनानै माबोरै संसार जानो, माबोरै माने मा जानो हागौ, औ जोबोद माने कुइसन फैगोन आरो जोंनाव। स' गोजोननाय थाबाय ब्रादारनिसिम। स' लोगोफोर नायनानै ला, बेफोरो जाहैबाय दाउखा बाहा जालांजोब्बाय आरोना। दा ब्रादारा माबायदि मोनदों बे जायगानि हालोदखौ नुनानै? माने गोसोआव ओरैबायदि दुखु मोननाय फैदों, मानो होननानै बुङोब्ला बारि बागान लांजोब्बाय, बेबायदिनो न'फ्रा ओरैबायदि खुरखाजोब्बाय, दा थानायनि अबस्थानो गैया आरो। दा बयनिफ्रायबो मैल'बानसिनानो जादों जाहैबाय हा। दा हाखौ मोननो थाङा, दा बेफोरबायदि बुस्थुखौनो लानानै थांजोब्बाय नै, आरो बारि बागान लानानै थांबाय। दा जोबोद दुखु मोननाय फैदों आरो, दा बेनो आरो। दा जोंनि गोसोआव जोङो माब्लाबाबो गोजोननाय गैया आरो लोगोफोर, माब्लाबाबो जोङो गोजोननाय गैया। जाय सुबुंफ्रा दैजों सिलिंखार खालामजादों बिसिनि महर मुस्रिखौ नुनानै जोंबो गोसोआव गाबखांदों। दा बेफोरबायदि जायगाफ्रा ओरैबायदि समायना रमायनामोन, बेफोराव संसार जादोंमोन। दा बे संसार जानायनि बेलायाव थासारिया जोबोद गाज्रि। दा बे गामिनि नामानो जाहैबाय खुंख्राजरा लोगोफोर, बलांगुरिनि एसे सोनाबजों फैनानै मोनफैयो, एसे माने एसे गोजानानो। थ' लोगोफोर बेबायदि जायगाफ्राव माबायदि संसार जागोन नायलाय, बेबायदि जायगाफ्राव माबायदि संसार जाबावगोन। बेफोरबायदि बे जायगाया थांनाय बोसोराव मोजांमोन, दा देग्लाय ओरैबायदि धंस' बे गामिफोरखौ जाजोबनाय जाबाय आरोना लोगोफोर। आरो नैबेजों हालोदा जोबोद गाज्रि, न' लोमहां लोमहां सांग्राखायसो लोमाखै नै। थ' लोगोफोर आङो सासे आदानाव मिथिनानै लागोन माबायदि। ओइ आदा, माने बे जायगाया थांनाय बोसोरफ्राव माबायदिमोन आदा? थांनाय बोसोर बोसोरबासिमावबो एखेखायो। बोसोरबासिमावबो ने? औ बोसोरबा बैनिफ्राय बोसोरबा नांबायो। आस्सा, सिगाङावथ' बेयावहाय माइ गायनानै जाजोबोमोन। औ दुब्लिमोन। आस्सा, ओमफ्राय बेजों जोबोद माने गिख्रंथाव दैया गोगोम फैथारनाय जादोंमोन नामा दाख्लैबो? एकदम बोसोरे बे खुनु दिन गेप्स गैया इयो। अ माने बोसोरे बेजों फैजेननायनिफ्रायनो दैया माने मथा मथि 30 बोसोरसो जाखाबाय दैया कम्पालसारि। आस्सा, ओमफ्राय 42 बोसोर जाबाय आं, 44 बोसोरला। औ 14 बोसोरसोआव लोगो मोनखादों। ओमफ्राय आदानि न'आ बबेयाव? अ ओमफ्राय ओरैनो बे गामिनि नामा मा नाम मोनलाय आदा? खुंख्राजरा। खुंख्राजरा ना? स' लोगोफोर मिथिनानै मोनबाय माने 30 बोसोरनि सिगांनो बे दैया बेजोंहाय फैनाय जादों ने आदा? 30 बोसोर। आस्सा, गोजोननाय थाबाय आदानिसिम। स' लोगोफोर नायनानै ला, माने बिफद आरोना ओरैबायदि गिथावना महर लाबाय। बे जायगायावहाय माने माइ गायनानै जाजोबोमोन आरो बैफोर गामिफ्रा माने एरायनायानो साबसिनखासै आरो बेजों बेखौ नायोब्ला माने जोबोद गिख्रंथाव जाबाय। बेवहाय नै दैया फैयो बेयाव जमा, जोबोद गोथौ। दा ओरैजाय नै नायनानै ला लोगोफोर, बिथिंजाय माइ गायनानै जाजोबोमोन आरोना बेवहाय। बे दा बुंनो थाङोब्ला नै बे गयफ्रानो नै नायनानै ला, गयफ्रा बेजों समान गोजासैमोन। माखासेयाखौ ओरैनो जावखुनानै माखासेया थैलांबाय। गामसा गानबोआसैरा। दायो जोङो बारबाय आरोना नै देरहासार इस्लारि, बिखु बसुमतारि आरो जोङो ब्रादार सोमदोन बरगयारि, जोङो दायो बेयाव बारबाय। दा बे मोनसे उल्था खुन्दा, दायो बे उल्था खुन्दाखौ जोङो नायबावसिगोन आरोना। बियो वाव, बेफोरबायदियावखि गिख्रंथावना जाया जायो। दायो नायनानै ला लोगोफोर, उल्था खुन्दाबाव बेबो बैजों मोनसे बेजों मोनसे, जोबोद दुखुनांथाव, जोबोद गिख्रंनांथा खालामलांबाय बे दैमा। भुटान हाजोनिफ्राय फैनाय बे दैया मानसिनि गोसोखौ सोमावग्लुंदों। नायनानै ला लोगोफोर, बे खुंख्राजरा गामिनि मानसिनि गोसोखौ जोबोद सोमावग्लुंदों बे दैया, ओरैबायदि दुखुनांथाव। नायनानै ला लोगोफोर, हालोदा जोबोद गाज्रि। स' लोगोफोर नोंथांमोना नायनानै ला, ओरैबायदि मोजां रुजु रुमु संसार जादोंमोन। दायो नैबे न'खरथामा, बे न'खरथामा आलदा गालांजानाय जाबाय लोगोफोर दैजों। दा बैयाव जोबोद गिदिर मोनसे उल्था खुन्दा दंबावो होनदों, जोङो बेखौबो देखायगोन लोगोफोर। दा लोगोफोर नायनानै ला, बियो दैया नै बैयावहाय मोनसेल' जादों, ओमफ्राय बिनिफ्राय फैनानै नै ओरै मोनसे जाबाय, ओमफ्राय नै ओरै मोनसे जाबाय आरोना मोननै। दा बेयो माबायदि सिस्टेम माब्लानिफ्राय जाया आं बेखौ आदानाव स्पस्त मिथिनानै लागोन ओरैनिखौ। दा नै बेजोंहायनि मोनसे डेन्जार उल्था खुन्दाखौ नोंथांमोना आरोबाव नुबावनो मोनगोन। दा दिनैहाय आंनि भिडिअनि गेजेरजों बे खुंख्राजरा गामिनि माबायदि थासारि बेखौ नोंथांमोना नुलांनो मोनगोन। दा बेबायदि उल्था खुन्दाया 6था जाबाय लोगोफोर, 6था जोङो नायदिंजोब्बाय। दा गथै जोंनि बे मथा मथि आसामाव बे खुंख्राजरा गामियानो जोबोद थासारिया गिख्रंथावना जासिनानै जाबाय आरोना लोगोफोर। दा बेबायदि उल्था खुन्दाखौ आङो खुनु जिबनावबो नुफेराखैमोन। ओरैबायदि राग जोंबोनाय, दिनैथ' दैया फिसाबावसो आरो बे जों थानायखौबो लोमो। बेखौ लोमजासिनि जुदि फैयोब्ला दे मा जागोनथाय बे गामिनि हालोदा। स' लोगोफोर नोंथांमोना नायनाय बेबायदि ओरैबो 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 माने गामिखौनो बेंनाय आरो बै न'आथ' बै न'से ओमफ्राय नैबे न'से ओमफ्राय बैयाव न'से बियो एकदमबारे दै गेजेराव थारखासै आरोना। दा लोगोफोर नोंथांमोना फारियै नायनानै ला ओरैजाय बे गामिनि थासारिया जोबोद गाज्रि। ओमफ्राय आङो आदानाव मिथिनानै लाबावगोन बे जे 6था उल्था खुन्दा बियो देग्लायसो जायाना माब्लाबानिफ्राय जाखायामोन आदा? बियो बोसोरब्रैयाव दंखासैमोन। ओमफ्राय आচ্ছা ओमफ्राय बोसोरबा बा बोसोरब्रैयाव नैबे मोनसे बैहायनो दहाय सेकेन्ड बारा बे आलदा गावबावबाय। आচ্ছা बे गावबावबाय बे मोनसेल'मोन नालाय ओमफ्राय बे दालाय मोननै जाहैदों। औ औ औ ओमफ्राय बे जों फार्स्ट नायजेननाय उल्था खुन्दाया बियो देग्लाय ना मालाबा? बियो औ थांनाय बोसोराव गावदों आरो बिसोरो। अ थांनाय बोसोराव ने? थांनाय बोसोराव गावदों आरो। औ ओमफ्राय दा बे गामिनि माबाखौ नायनानै बे उल्था खुन्दाफोरखौ नायनानै सरखारनिफ्राय प्रटेकसनफोरनि माबा मोनसे आइटेमफोर लानाय जादोंना जायाखै आदा? आइटेमाथ' देग्लायथ' बेबायदि खोनायाखै, मथा मथि माबा ओरैनो नायनो थांनो मानो होननाय खोनाजादों आं। ओमफ्राय दै लोमनानै जेथेनानै थांनो हायाखै माबा माबि बिदि होननानै खोनाजादों आरो। आচ্ছা ओमफ्राय बे दैया बबेनिफ्राय फैयो आदा? बियो जाहैबाय खालामाथि एकदम खर'निफ्राय फैयो आरो। आচ্ছা माने दैसोमगुरिजों बेजों ज' जाफैयो। अ दैसोमगुरिजों बेजों। औ बेजों आरो। माने भुटान हाजोनिफ्राय फैनाय दैयानो बे आफांथिंजाय गामिखौ धंस' खालामफैनाय जादों। गोजोननाय थाबाय आदानिसिम।